EFIP एबा नॉर्थ ईस्ट फोरम ऑफ इंडिजिनस पीपल नि लोवाल जिमंबाय पुइला टंग कचांनि बिसिंगते सिटीजनशिप अमेंडमेंट बिल 2016 न केबेंगै खरां तिसालाइखा अशलो उत्तर सालकानि जता हास्तेबाय बाक्सा हास्ते त्रिपुरा बो खुमुलुंग एमबीपी चमुनि व सिटीजनशिप बिल नि केबेंगै गरा खरां तिसालाइखा साथाइकलायो गदंमा बिसिरंबै रायदा जायातिखे फातार हानि फानिरकनि बागै हानि बोसाराव सातक पितक खालायजागै बान्देवै हाबां खावै हास्तेनि हानि बोसारावनि बमुं सिमिसे दंसिवो मानथाय सकताय हुकुमो मुकुमो लायुमाताबो कुमार सकनानि फाइसिंगो फिया आबनि बिसिंगो से केन्द्र हाबां सिटीजनशिप बिल न पास खालायके जत उत्तर सालका हास्तेनि हानि बोसारावनि बागै बायलाय किरिमा सिंचांनाय हानि बोसारावनि बमुं लाइबोमानि होजागै थांबायनाय नॉर्थ ईस्ट फोरम ऑफ इंडिजिनस पीपल नि नाहारमंखा उत्तर सालका हास्तेनि जत हानि बोसारावक न मथांगै नारक नि बागै सिटीजनशिप बिल न कासनानि आबनि लगे लगे मानथाय सकताय हामप्रनि बागै संसार जाकमानि आबनि रगिनो सांगन सल बदलिंगै पुइला उत्तर सरकारनि जुदा जुदा हास्तेव सिटीजनशिप बिल न कासना करा खरां तिसालाइखा यागुल मन्त्री अग्रनि हाबनगो थांगै कगसिलाय मंबलायबो याफरि लाइखा निसाका हास्ते नेफिमनि आदं तापस दे बर्मा India House Citizenship Amendment Bill चालू ताकलायदों North India long live जों दिनै अर स्राबसानि बागै जों अर खरांथि साका जों तामनोथि खरांथि साका हंखाय जे दाबुक जे इन्डियानि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट सिटीजनशिप एमेंडमेंट बिल जेटा केप 2016 जे बिल 2 माने आ बिल न जों विरोध खायो जों दिनै अमहायके जों अर डेमोन्स्ट्रेशन खालायका ते अर सिमिया दिनै नॉर्थ ईस्ट नि 7टा राज्यवनो 7 स्टेट सिस्टर जेटा आरो दिनै डेमोन्स्ट्रेशन चलजा खालाय दंगो के जों बताबो नॉर्थ ईस्ट नि हानि बुसारक गै त्रिपुरानि बेडेक जों सिविल सोसाइटी त्रिपुरानि ने फिफ्थ जों अर दिनै डेमोन्स्ट्रेशन खालायका गाय म डेमोन्स्ट्रेशन खालायपाय माने यागुलो जों दाबुक दिनै जेटा सानमु दिनै जेटा मेमोरेन्डाम जों दाबुक दिनै त्रिपुरा हास्तेनि सीएम नि जों म कपि रिनाय के म कपि कामके परि नायनांथुन ते सिटीजनशिप एमेंडमेंट बिल बुसकांगो जेसाकेबो चालुता खालायथुन अमनो कासु जानांथुन जों दिनै सीएम थने कबकमुं ते दिनै इंडिया हानि जेटा दिनै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी थने जों कबकमुं जे जों बुसकांगो जों लाइ थांनायो जों अमहायके जों मेमोरेन्डाम रिखा दिनै गवर्नर थाने ओंखाय दाबो जों दिनै चीफ मिनिस्टारनि बुखाखि जों दिनै इंडिया हानि दिनै प्राइम मिनिस्टार थे जों म सिबिलायनाय ओंखाय अमनो फरवार्ड खालायनांथुन तमुनो पास ngोनो थांगा तामो खालायनायब्ला तुमुनो सिटीजनशिप एमेंडमेंट पास खालायखांखाय जों नोटिस हा जों थामचांजाक ओंखाय जों दाबुक जे जब खालायदोंमोन ने फिफ्थ दाबुक जे जब खालायदों दाबो दिनै त्रिपुरा हानि केबो जों जे हानि सयसे बुसारक नाया जे सिटीजनशिप एमेंडमेंट बिल पास थुननै आबन बागै जों जत त्रिपुरा सान जों थामचा खालायै जों अर जों केबो कसाक हिया कसम हिया जों अर कोनो पॉलिटिकल मूवमेंट खालाया जों कोनो वोट बेंया जामके दिनै जे सय मानथाय आबरक न जों सेक जानानै काटिनानै बागै जों थामचाके जों तेबो जबा कटर खालायबा जानाय बार हाक्टर लोको चंगराय दरक हाक्टर आबुनि बागै हाक्टरनि जत हास्तेनो न बाक्साके हामकरे खालायनानै जत हास्तेनि हानि बोसारकनो मथांगै नारकनानि बारजा दंगो फिया बार लोको चंगराय द हाक्टर अंगतते हानि बोसारकनि बागै वानसुया कारे तामनि बागै फाताल सानोके आस खाचकसाकि नुखा सुमो वानसुक्रं लोकरकनि